फुटबलखौ फुङाव आरो बेलासियाव खालामोमोन आरो फुंनि 5टा बाजिसोआव 5टा ओमफ्राय बेलासिनि 3टा बाजिसोआव थ' इन्टारनेसनेलनि प्लेयार जानो सानदों रहित औवारि दिनैहाय नोङो गासै जिल्लाफोरनि गेजेरावनो दिनैनि फाइनाल मेचआव बयनिख्रुइ साबसिन गेलेगिरि महरै बान्था सायख'जाबाय बान्था मोनबाय माबायदि मोनदों नों गोसोखौ मोजां मोनदों मोजां मोनदों इयुनाव नोङो माबायदि थ' इन्टारनेसनेलनि प्लेयार जानो सानदों मा थाखोआव फरायो दा 7 थाखोआव खामारदैसा गोजौ फरायसालि माबायदि प्रेक्टिस खालामोमोन नों फुटबलखौ फुङाव आरो बेलासियाव खालामोमोन आरो मा टाइमाव फुंनि 5टा बाजिसोआव 5टा ओमफ्राय बेलासिनि 3टा बाजिसोआव दिनै नोङो नैबे पर्जासिम सफैनो हाबाय फुटबल गेलेनानै बयजोंबो सिनायजानो हाबाय बेनि क्रेडिटखौ सोरखौ होनो होनना सानो सोरनि थाखाय जानो हादों होननानै सानो नों बेखौ बाबा आरो आबौ बिसोरनि दादिमोन बिसोर साथामनि गेजेराव आरो फुटबलखौ फुङाव आरो बेलासियाव खालामोमोन आरो फुंनि 5टा बाजिसोआव 5टा ओमफ्राय बेलासिनि 3टा बाजिसोआव थ' इन्टारनेसनेलनि प्लेयार जानो सानदों रहित औवारि दिनैहाय नोङो गासै जिल्लाफोरनि गेजेरावनो दिनैनि फाइनाल मेचआव बयनिख्रुइ साबसिन गेलेगिरि महरै बान्था सायख'जाबाय बान्था मोनबाय माबायदि मोनदों नों गोसोखौ मोजां मोनदों इयुनाव नोङो माबायदि थ' इन्टारनेसनेलनि प्लेयार जानो सानदों मा थाखोआव फरायो दा 7 थाखोआव खामारदैसा गोजौ फरायसालि माबायदि प्रेक्टिस खालामोमोन नों फुटबलखौ फुङाव आरो बेलासियाव खालामोमोन आरो मा टाइमाव फुंनि 5टा बाजिसोआव 5टा ओमफ्राय बेलासिनि 3टा बाजिसोआव दिनै नोङो नैबे पर्जासिम सफैनो हाबाय फुटबल गेलेनानै बयजोंबो सिनायजानो हाबाय बेनि क्रेडिटखौ सोरखौ होनो होनना सानो सोरनि थाखाय जानो हादों होननानै सानो नों बेखौ बाबा आरो आबौ बिसोरनि दादिमोन बिसोर साथामनि गेजेराव आरो